गोसोआ सानो बिखौ बावगारलांनो, एसेबां सानोदि बेसेबांबा गोजानाव थांना थाहैनो, जाहाथे नों हाजासे हास्थायब्लाबो आंखौ मोना। नोंनि गोसोखांथियाबो आंखौ खस्थ' खालामै बायदि। बिनि अनगा आं थांनानैथ' दं, नाथाय जोबोर दुखुआव दं। बिनि गोसोखांथियाव आं गोबां हर गाबबोबाय। बे थगायसुला सुबुंजों गोसो होलायनानैबो दिनै आं बिनि गोजान थानो गोनां जादों। बुंनोथ' खालि बियो लोगोसे दं, जायखौ मोननायनि गोबां मिजिं दंमोन, सिमां दंमोन। बियो मोगथाङाव गुबुननिसोमोन, जायखौ आं आखाइनि रेखायाव नायबाय थादोंमोन, नाथाय बियो गुबुननि खाफालनि लिरनायावसो दंमोन।